गेलेगिरि बिथांमोना गेलेग्रा फोथाराव हाबदों रायजो राजा नोंथांमोनखौ आखाइ खबना बरायनानै गुरै खावलायहरदों। Ladies and gentlemen, players of Bodoland Territorial Division and Line Autonomous District Council. Premier League football ni गिबि खेबनि थाखाय दिनै जे बेरगाव माने दिमा खुसियाव बे गेलेनाया जागायदों बेहाय फैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो दिनै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल भार्सेस लाइ अट'नमास काउन्सिल मिज'रामनि गेजेराव गेलेगोन आरो बे खेलाया बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि गासै जिल्लायाव जालांगोन आरो फाइनाला हयथ'बा 23 तारिख अक्ट'बराव जाहैगोन क'क्राझाराव थ' बे गिबि खेबनि थाखाय जादों बे मोनसे माइलस्टोन कारण बिनि सिगां डिस्ट्रिक्ट काउन्सिलफोरनि गेजेराव बिदि फुटबल लिगा जाफेराखैमोन दा जेसेबां जों एक्सप'जार मोनदों बे खेलानि गेजेरजों बे अट'नमास काउन्सिल एरियानि गेलेगिरिफ्रा बांसिन एक्सप'जार मोनगोन आरो गोबां गेलेगिरिफोर जा सिक्सडिउल एरियायाव दङ बिसोर नेसनेल एटेनसन मोना एबा इभेन नर्थ इस्ट जनावबो स्टेट लेभेलनि खेलाफ्राव बिसोर हयथ'बा खाबु मोना जानो हागौ नाथाय बे खेलाखौ खालामनायनि गेजेरजों दिनै बिथांमोना ओरैबायदि मोनसे एक्सप'जार मोनबाय बे नेसनेल एटेनसनबो फैगोन मिडिया सेडियानि मोनसे एक्सप'जारबो मोनगोन बेनि गेजेरजों जोंनि फुटबल गेलेगिरिफोरा इयुनाव गाव गावनि केरियार दानायाव जोबोद मदद मोनगोन होननानै आं सानो फुटबला जोंनि मोनसे माहारियारि फोरबो बादि आरो बिटिसि ओनसोलल' नङा जोंनि सिक्सडिउल ओनसोल एबा आसामाव एबा नर्थ इस्टनि गासै स्टेटआव दिनै फुटबलखौ जोङो मोनसे फोरबो बादि गेलेयो बे नंगौ जे जोङो कम्पिटिटिभ वर्ल्डआव जों बाहागो लानो हायाखैमोन बा जोंनि वर्ल्ड काप एबा अलिम्पिकफोराव जों बाहागो लानो हायाखैमोन लासै लासै नाथाय इन्डियानि नेसनेल गेमफोराव नर्थ इस्टनि प्लेयारफ्रा मैखोम बाहागो लाबाय आरो इंटरनेशनल गेमफोरावबो नर्थ इस्टनि प्लेयारफ्रा बाहागो लाहैदों बिसेसकरि मिज'रामनि गोबां प्लेयार मेघालयनि प्लेयार एबा बड'लेण्डनि प्लेयारफ्राबो बाहागो लाहैनो हादों बे इन्टार सिक्सडिउल जि मोनसे प्रिमियार लिग बेनि गेजेरजों नाथाय जों बांसिन जों बिथांमोननि गेलेनायनि जि मोनसे थोरफो बेखौ जों गोजौआव बोखोनानै लांनो हागोन आरो बांसिननिफ्राय बांसिन नेसनेल लेभेल इन्टारनेशनेल लेभेलनिबो एक्सप'जार मोनहैनो हागौ थ' बे हाबाफारिखौ दिनै मोनसे इनिशिएटिभ लानायनि थाखाय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि गासै सोद्रोमा मावथि इएम आरो बिथांमोननिनो दैदेनगिरि बिटिआरनि दैदेनगिरि चिफ प्रमद बर' बिथांनिसिमबो आङो कंग्रेचुलेसनबो होयो आरो आंनि गाहाम हामलायनायबो बावो बिटिआर ओनसोलाव दासिमबो मोजाङै जिहेतु कर्सखौ मोननो हाया जे सोलोंथाइ जिहेतु खेलानि बेलायाव जिहेतु नोंथाङा सासे आसामनि केबिनेट मन्थ्रि हिसाबै मा बुंनो लुगैदों खेलानि बेलायाव खालि बिटिआर ओनसोलल' नङा गासै आसामावनो इनफ्रास्ट्राक्चारनि आंखाल नाथाय दा आसाम गभर्नमेन्टआ जिल्ला लेभेलनि डिस्ट्रिक्ट लेभेलनि स्टेडियामफोर बानायगासिनो दं दा जेरैहाय बाक्सायावबो मोनसे देग्लाय 50 क्र'रनि डिस्ट्रिक्ट लेभेलनि स्टेडियाम बानायनो थांगासिनो दं बेखौ बानायनाय माने मोनसे सिस्टेमजों बे लांगासिनो दं आरो बिटिसिनि मोनफ्रोमबो कनस्टिटुवेन्सि लेभेल एमएलए कनस्टिटुवेन्सि लेभेलावबो इनफ्रास्ट्राक्चार बानायनायनि थाखाय 12 कोटि थाखानि स्टेडियाम बानायनो थांगासिनो दङ आरो मोनसे खोथा जे बे मोनसे समाव जों गोबाव सम आन्दलनजों गोदोनानै थाबाय जुदिও फुटबलखौ गेलेदोंबाबो जों गावनि मोनसे एन्टारटेनमेन्ट बा एन्जयमेन्टनि थाखाय गेलेनाय बायदि जाबोदोंमोन कम्पिटिटिभ वर्ल्डआव थांनो हायाखैमोन नाथाय दिनै लासै लासै आं नुनो मोन्दों बर' गामि एबा बर'ल' नङा गुबुन गामिफ्राव गोदो जे फुटबला जोंनि मोनसे माहारियारि फेस्टिभेल बादिमोन बे फैफिननो हमदों लासै लासै दा बर' गामिफ्राव थाङोबा सेंग्रा लाइमोनफ्रा फुटबल गेलेनायजों लोगोसे आइजोफ्राबो सिख्लाफ्राबो फुटबल गेलेनाय मोनसे कालचारखौ नुनो मोनफिनदों बेखौ जोबोद मोजां आरो दा स्पर्ट्स गेम्स एन्ड स्पर्ट्सआ मोनसे नेसनेल इम्पर्टेन्स आसामाव बेनि इम्पर्टेन्सखौ होलांबाय थागोन बिटिसि ओनसोलावबो जेसेबां माने इनफ्रास्ट्राक्चार डेभेलप खालामनांगौ बेखौ जोङो डेभेलप खालामलांगोन नाथाय नैबे इन्टार सिक्सडिउल जि मोनसे प्रिमियार लिग स्टार्ट खालामबाय दा बे इनफ्रास्ट्राक्चारफोर जाबाय थागोन नाथाय खेलानि जि स्टेटास गेलेनायनि जि स्टेटास प्लेयारफोरनि स्टेटास बे स्टेटासखौ जोङो इनफ्रास्ट्राक्चार जाब्लानो जाया थ' जोङो नैबेबादि लिगनि गेजेरजों लासै लासै मोनसे स्टेटासखौ जों मोनसे पजिसनखौ लालांनो हायोबा गेलेगिरिफोरनि जोबोद मोजां